खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि 8,000 फैसा सोनायनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसा एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा सोनायनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेट हरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दङ जोङो नैबे 10,000 फैसानि सेकखौ जोङो मास मोनसे सिगाङावनो मोननो हादोंमोन नाथाय बा दिनैसिमबो जोंनि नैबे बेंक एकाउन्टआव 10,000 फैसा हाबफैयाखै होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो बुंहरदों आरो जेनेबा नोंथांमोना सेकखौ मोननानै बे 10,000 फैसानि सेकखौ नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआवथ' हैबाय नोंथांमोना डिप'जिटबो खालामहैबाय अब्लाबो माने एकाउन्टआव दिनैसिमबो हाबफैयाखै आरो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव दा बिनिखायनो आं बेफोरनि बागैबो माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं गिबियावनोथ' दानिया नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि 8,000 फैसा सोनायनि बागैनो माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानबाय नोंथांमोना बेखौथ' सिगाङावनो मिथिखाबाय फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव नोंथांमोना अरुणोदय स्किमनिफ्राय 8,000 फैसाखौ मोननो हासिगोन जोंहा दिनै जानुवारिनि माबा जाबायानो 28 जाबायानो दा बिनिखायनो बारा गोबाव सम गैला आरो दा बिनिफ्राय बे 8,000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै जेनेबा फैसाखौ मोननो हायाखै बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै अरुणोदय स्किमनि थाखाय बेनिफिसियेल लिस्टआव फैनो थाखाय जायफोर गोदानै एप्लाइ खालामफिननाय दा नोंथांमोना नैबे 8,000 फैसाखौ मोननो हागोन हाया नोंथांमोना बयबो मोननो हागोन बेखौ गोबांनो आंनिसिम सोंहरबाय थादोंमोन जोंथ' दाख्लै बावैसो एप्लाइ खालामदों दा जोङो बे 8,000 फैसाखौ मोननो हागोन हाया होननानै नोंथांमोना गोबांनो आंनिसिम सोंहरदोंमोन दा बेखौ दानिया नोंथांमोना मिथिना लादो जायफोर नोंथांमोना जेनेबा सिगाङावनो एप्लाइ खालामदोंमोन नाथायबा दाख्लै बावै जा बेनिफिसियेल लिस्ट ओंखारना फैदोंमोन दा बेवहाय नोंनि नामा फैयाव नोङो जुदि गोदानै एप्लाइ खालामफिननांदोंमोनबा दा नोंथां मोनगोन ना मोना जायफोर नोंथांमोना सोंहरदोंमोन नोंथांमोना टेनसन लानो नाङा नोंथाङा जुदि सेलेक्ट जाबानो नोङो मोननो हाखागोनखा आरो बिनिफ्राय आंथ' नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरखादों दाख्लै बावैनो जोंनि नैबे बिटिसिआवथ' 100% जोंहा बेयो फुलफिल जाखायाखैमोन होननानै दा बिनिखायनो नै जोंहा साननैसोनि उनावनो बेनिफिसियेल लिस्टआ ओंखारना फैनो थांगासिनो दङ दा बे बेनिफिसियेल लिस्टआव नोंथांमोननि नामा फैगोन ना फैया बेखौ नोंथांमोना बयबो नायदो जुदि नोंनि नामा बे बेनिफिसियेल लिस्टआव फैयोबा आरो फैखागोनखा जुदि नोङो एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ मिट खालामोबा नोंथाङा मोनथावनाखाबा नोङो मोनखागोनखा नाथायबा जायफोर मोनथावै मानसि नोंथांमोना जुदि मोनजानो लुबैबा बेथ' जाथावना नङा आरो बिनिफ्राय साख्रि अला न'खरनि मानसिफ्राथ' अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' दा लाखाथार इलेक्सननि उनाव जुदि हिमन्तआनो जुदि सरकार दायोबा मायाबा मोनसे एक्सनबो लानो हागौ सिगाङावबो एक्सन लानायखौ नोंथांमोना मिथिखादों दा बेनिखायनो बे ओरैनो 12,500 होनबावबाय 1,250 थाखाल'सो दा बे 1,250 थाखा फैसानि थाखायनो जुदि साख्रिफ्रा एसे न'खरनि साख्रि आवला मानसिफोरनि साख्रिया गिनांगौ जायोबा नोंथांमोना बेखौ सानना लाबानो जाबाय दा बिनिखायनो साख्रि बाख्रि गोनां मानसिफ्राथ' नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामैयानो मोजां आरो उनाव नोंथांमोना जारलासो जानो हागौ दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनाय नोंथांमोना टेनसन लानो नाङा नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैखागोनखा एसे उनावनो फैनो थांगासिनो दङ मानो होनोबा बारा गोबाव समबोथ' गैला नालाय दा बिनिखायनो बे बेनिफिसियेल लिस्टआव नोंनि नामा फैनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेखौ साननो हाखागोन आरो नोंनि बे बेंक एकाउन्टआव माने थाइसे फैसाखौ सोना हरगोन नोंथांमोना जेब्ला नोंनि नामा लिस्टआव फैगोन नोङो बेखौ मिथिखाबाय जेनेबा फैबाय होननानै मिथिनायनि उनाव नोंथांमोना गावबागावनि बेंकआवबो चेक खालामना नायबाय थादो एबा एकाउन्टआव चेक खालामना नायबाय थादो फैसा थाइसे हाबफैगोन ना हाबफैयाखै आरो जायफोर नोंथांमोननि मबाइलाव SMS फैयो अब्लाथ' टेनसन गैला नोंनि बे माबायाव मबाइलाव थाइसे फैसानि SMS फैबायबा नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया 8,000 फैसाखौ नोंथांमोना फेब्रुवारिनि 20 तारिखनि फुङावनो सोगोन होननानै बेखौ मिथिना मोननाय जादों दा ओइदिनखालि नोंथांमोनाबो बयबो मोननो हागोन दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै फैसा मोनाखै जेनेबा बेनिफिसियेल लिस्ट थाखानायनि उनावबाबो 1,250 थाखा फैसा डिसेम्बरनि 12 तारिखआव हाबाखै दा नोंथांमोना मा खालामनांगोन नोंथांमोना ब्लक अफिसाव थांनांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन मानो होनोबा गोबाङानो मोननो हायाखै जायफोर अरुणोदय 1.0 अरुणोदय 2.0 नि जै फैसा मोनबाय थानो हायोमोन बिथांमोना थांनाय डिसेम्बरनि 12 तारिखआव जेब्ला अरुणोदय स्किमनि 1,250 थाखा फैसा सोदोंमोन दा ओइदिनखालि गोबाङानो मोननो हायाखै दा बिनिखायनो नोंथांमोना जुदि नैबे ब्लक अफिसाव थांनानै बुंहैनानै लादोंमोनबा जों फैसाखौ मोननो हायाखै जों सिगाङावनो मोनबाय थानो हायोमोन होनना नोंथांमोना जुदि खामानिखौ मावनानै लाबायबा नोंथांमोना 8,000 फैसाखौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोननो हागोन नाथायबा जायफोर नोंथांमोना मोनबाबो जायो मोनाबाबो जायो
होनना नोंथांमोना जुदि थायोबा नोंथांमोना हले मोननो हानाय नङा नैबे 8,000 फैसाखौ फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव दा बेनिखायनो दाबो सम दङ नोंथांमोना ब्लक अफिसाव थांबानो जाबाय जायफोर नोंथांमोना थांनाय डिसेम्बरनि 12 तारिखआव बेनिफिशियेल लिस्टआव नोंथांमोननि नामा थासेयावबो मोनैफ्रा ब्लक अफिसाव थांनानै नोंथांमोना खामानिखौ एबा नोंथांमोना बुंनानै लाहैबानो जाबाय अब्लासो नोंथांमोनाबो फेब्रुवारिनि 20 तारिखआव 8,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन नङाबा नोंथांमोना बोरैबा मोनगोन जेब्ला मालायफ्रा 8,000 फैसाखौ मोननायखौ नोंथांमोना मिथिगोन अब्ला नोंथांमोना आंबो मावना लाबासो हामगौमोन बेबादि नोंथांमोना फस्थायगोन दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोना बे साननैसोआवनो मावना लाबानो जाबाय आरोबाव बारा गोबाव सम गैला आरो बेनिफ्राय फेब्रुवारिनि 20 तारिखआव नोंथांमोना 8,000 फैसाखौ मोनखांनायनि उनाव अरुणादय स्किमनि जै बिनि उनाव नोंथांमोना मे मासनिफ्रायसो नैबे अरुणादय स्किमनि जै 1250 फैसाखौ मोननांगोन जुदि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सरकारा फैयोबा जेनेबा बेलेगनि सरकार फैयोबाथ' बिथांमोना नैबे अरुणादय स्किमनि जै फैसाखौ सोगोन ना जेबो बुंनो हाया मानो होनबा बेखौ सरकारासो लाबोनाय स्किम नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना मा सानो बिनि बागै जेनेबा सोर सरकारा फैफिनो बेथ' उननि बाथ्रा जाहैबाय बे दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना जेनेबा हिमन्तआनो जुदि सरकाराव फैफिनोबा अरुणादय स्किमनि फैसाथ' बारायखागोनखा नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय इलेक्सननि समावनो बिथांमोना नोंथांमोननिसिम बायदि बायदि एनाउन्समेन्ट खालामनो हागोन जाहाथे बिथांमोना सरकाराव फैफिननो हायो बिनि थाखाय जेनेबा अरुणादय स्किमनि फैसाखौबो बिथांमोना 1250निफ्राय नैबे 1250 ताकानिफ्राय बिथांमोना बारायनानै 1500 बिदि बिथांमोना खालामहैनो हागौ नङाबा 2000बो बिथांमोना खालामहैनो हागौ आरो जेरैबायदि बिथांमोना दाख्लै बावै आसामनि एसेम्बलि जा जोंहा सिजन जानानै थांदोंमोन दा बेवहाय बिथांमोना बुंदोंमोन मा 3000ल' जोङो 3100बो खालामनो हागौ मासाव होननानै बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन दा बेनिखायनो जुदि 3000 गाहाम मास मोनसेयाव खालामोबाथ' आरो मा जानो एम्बुपुगा जाहैगोन दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना बे गोजोनथाव रादाबखौ एसे उनाव मिथिनो हागोन आरो नोंथांमोननिसिमनो भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जागोन दा बे जाहैबाय अरुणादय स्किमनि 8,000 फैसा सोनाया दा बेनिफ्राय फैदो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा एबा दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना दिनैसिमबो मोनैनि बाथ्राया दा नोंथांमोना गोबांनो बुंहरदों आरो जेरै नैबे माजबाद समस्तिनियाबो माजबाद समस्तिना थांनाय जानुवारिनि 3 तारिखआव मोनदों नाथायबा दिनैसिमबो गोबां मानसियानो माने नैबे 10,000 फैसानि बेंक 10,000 फैसाखौ बिथांमोना बेंकआवनो मोननो हायाखै माखासेया मोनबाय आं बेखौबो मिथिना मोननो हादों नाथायबा गोबांनो मोननो हायाखै होननानै आं बेखौबो मिथिना मोननो हानाय जादों बे माजबाद समस्तिनियानो नङा आरो माखासे समस्तिनियाबो माने नोंथांमोना मोनाखै होननानै आं बेखौ मिथिना मोननो हानाय जादों आरो दा बेहाय माखासे प्रब्लेम जागोन बेहाय जेनेबा गोबां मानसियानो बेहाय सेकौथ' साबमिट खालामबाय नालाय दा बेहाय बिथांमोना बेंकनि मानसिफ्रा खामानिखौ मावनो एसे प्रब्लेम जादों बायदि आं मोनदों मानो होनोबा गांफा गांफा बिथांमोना सेकखौ सिफायनानै नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव बे फैसाखौ बिथांमोना हरगोन दा बेनिखायनो एसे टाइमाथ' लाखागोनखा नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा नोंथांमोननि नैबे 10,000 फैसाया हाबफैखागोनखा नाथायबा बेनो आरो बाथ्राया नोंथांमोना एसे गोबाव सम नेनो नांसिगोन जायफोर नोंथांमोना नैबे स्टेट बेंक अफ इन्डिया बिनिफ्राय HDFC बेंक बेफोरबायदि बेंकनिया एसे थाब हाबदों होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों नाथायबा जोंनिया बांसिनानो मा जायो बे बेंक एकाउन्टआ आसाम ग्रामीण बिकास बेंक जायो जायखौ जोङो गावलिया बेंक होनना मिथिनाय जायो दा बे गावलिया बेंकनिया एसे जोंहा लासै जादों आरो फैसा हाबनाया दिनैसिमबो आं मोनदों होननानै बेखौ खोनानो मोननाय जायाखै SBI बायदिसिना बेंकफोरनिखौ आं हाबनायखौ मिथिना मोननाय जादों नाथायबा नैबे गावलिया बेंकफोरना माने हाबनाया माने बिथांमोननिया एसे लेट जादों आरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोनाथ' नेनांसिगोन बे चेकनि भेलिडिटिखौ आङो मास मोनथाम होननानै मिथिना मोननाय जादों दा बेनिखायनो बे मास मोनथामनि बिथोरावनो हाबखानांगोनखा जुदि हाबाबाथ' हिमन्तआ रायजाखागोन नोंथांमोनजों आरो रायजाखागोन माने बिथांमोना मावनानैथ' होखानांगोन जेनेबा चेकखौथ' नोंथांमोना टाइमनि सिगाङावनो बाउन्सथ' बेबादि जानांगौ बाथ्रा फैया नोंथांमोना टाइमनि सिगाङावनो जुदि डिप'जिट खालामनो हाखादोंबा नोंथांमोना जेबो टेनसन गैया नोंथांमोननि नैबे 10,000 फैसा बेंक एकाउन्टआव हाबफैखागोन दा आरो दाथ' गोबां बेंकआव जोंहा इन्सुरेन्स बायदिसिना गोबां जोंहा खामानि जाबाय आजिखालि जोंहा बेंकआ बेबादिसो जाबाय माने इन्सुरेन्स फाननायावसो जोबोद गोसो होग्रा जाबाय नोंथांमोना बेखौ थाल लाबानो जाबाय फैसा बख'नाय मानायखौथ' जोङो बायदिसिना जेरै दाथ' जोंहा CSB कास्टमार सार्भिस पइन्ट बायदिसिना जोंहा अपेन खालामबाय दा बेहायनो नोंथांमोना फैसाबो बख'नो हायो सोनो हायो बेबादि जोंहा खालामना होजोबबाय नाथायबा जोंहा नैबे मेन बेंकनि ब्रान्सफ्राव मा जायो दानिया इन्सुरेन्स फाननायाव जुदि बिथांमोना गोबां टारगेट मोननो हायो अफिसियेल बिथांमोननि जेनेबा बिथांमोननो टारगेट होयो दाना बेंकनि मानसिफोरनि इन्सुरेन्स फाननाय बायदिसिनानि दा बेबायदिसो गोबां खामानि जानायखौ नुनो मोननाय जायो आरो दा बेनिखायनो नोंथांमोना जेबो टेनसन लाना इन्सुरेन्स बायदिसिनाखौथ' नोंथांमोननियाव गासिमावबो थागोन खोमा जेनेबा इन्सुरेन्स खुलिनाय बायदिसिनायाथ' नोंथांमोना गावबागावनि हेल्थ इन्सुरेन्स बायदिखौ नोंथांमोना अपेन खालामना लानो हायो हेल्थ इन्सुरेन्सफ्रा जोबोद गोनां बिनिफ्राय लाइफ इन्सुरेन्सफ्राथ' एसेबां गोनां नङा बादि साना नाथायबा नैबे हेल्थ इन्सुरेन्सआ नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनां आरो जुदि नोंथांमोना खुलिना लायोबा हेल्थ इन्सुरेन्सफोरखौ खुलिना लाबानो जाबाय दा आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय नोंथांमोना जेबो टेनसन लाना नोंथांमोना नैबे 10,000 फैसाखौथ' मोननो हाखागोनखा मास मोनथामसिम जोंहा भेलिडिटि दङ आं मिथिनाय बायदिबा चेकखौ बिथांमोना डिसेम्बर मासाव बानायजोबदों बायदि आरो डिसेम्बर मासनि सिगाङावबो बानायदों खोमा जेनेबा
दा उनावबो बानायखागोनखा बिथांमोना दा जाखिनि जोंहा समस्ति वाइज सोगासिनो दङ दा बेनिखायनो बिथांमोननि चेक बानायनायाबो नैबे जानुवारियावबो बानायनाय जागोन माखासेया डिसेम्बरावबो बानायनाय जागोन दा बेनिखायनो जेखियानो जाया मानो नोंथांमोननि बे चेकआ मास मोनथामनि भेलिडिटिया थाखागोन खारो दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ एसे सम लानानैबाबो 10,000 फैसाखौ बेंक एकाउन्टाव मोननो हागोन गावबागावनि बेंकआव चेक खालामबाय थाबानो जाबाय SMS बो फैया नैबे चेक बायदिसिनानि फैसा सोनाया मालाबा दा बेनिखायनो चेक खालामना नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय एकाउन्टाव 10,000 फैसा हाबफैगोन ना हाबफैयाखै बेफोरनि बागै दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दानिया बयबो आंनि नैबे भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नोंथांमोना बबे समस्थिनिफ्राय बे भिडिअखौ नायदों आरो नोंथांमोना सोर फैसाखौ मोननो हाखो बबे समस्थिनिया मोननो हाखो नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव 10,000 फैसाया बबे समस्थिनिया हाबफैखो नोंथांमोना बेखौ भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनानै बयबो खोन्थाहरलायबानो जाबाय जाहाथे गासिबो नायगिरि बिथांमोना मिथिनो हायो नैबे 10,000 फैसाखौ बबे समस्थिनिया मोननो हाखो बेखौ बेंक एकाउन्टाव हाबफैनायखौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो नैबे 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखाय बेंकआव थांनानै मायाबा मोनसे आरोबाव चेकखौ साबमिट खालामखांनायनि उनाव मायाबा मोनसे खामानिखौ आरोबाव नोंथांमोना मावबावनांदों नामा बेखौबो नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव बयबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलायबानो जाबाय भिडिअ गोलाव जाबाय आं बाथ्राखौ जाथामला माखासेखौ सोलांबायसो इन्सुरेन्स बायदिसिना बाथ्रासो बुंलायलांबाय आंनिया दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना बयबो भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय दानिया बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो आरो बेनिफ्राय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय आं जोबनायाव आरोबाव खावलायनाय जाबावबाय दा बेखिनियानोमोन गोजोन